खुलुमबाय आंनि दा डिउटिया गबाय आंनि डिउटिया दा आङो खथायावहाय थांनोसै थाबायलांसिगोन दा खथायाबो बांद्राय गोजान जाया आंनि थाग्रा खथाया बेयावहाय माने बिदिनो 20 मिनिटसो लागोन आरो 20 मिनिट बेनिखायनो नायलांदो सिनारिफोरखौ आङो माने भिडिअनि गेजेरजों आङो खेबनानै नोंथांमोननो खिन्थालांबाय थानोसै आङो थाबायगासिनो दङ नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो आरो गाव गावनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो भिडिअखौहाय नाथाय नोंथांमोननि गोसो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना खालामा बे नोंथांमोननि गोसो बायदि जाथों नोंथांमोननि लुबैनाय बायदि जाथों नाथाय आङो जेबो बेयावहाय बुंनो गोसो गैया एबा आंहा जेबो बुंनांगौ गैया बे नोंथांमोननि गोसो आरो नोंथांमोना मदद होनो गोसो दङब्लाथ' खालामखागोनानो हेफाजाब होनो गोसो दङब्ला आरो हेफाजाब होनो गोसो गैयाब्लाथ' खालामखानाय नङा बेनो आंनि फंसेल' राव आरो फंसेल' बाथ्रा दा नायलांदो आङो थाबायगासिनो दङ लामा लामा दा लामायाबो ओरैबायदि खाथ्राना माने गामिसो नालाय आं मावनाय डिउटिया गामिसो दा बे गामिखायनो दा हाग्रा थाबायनांगौ जायो आरो थाबायनांगौ जायो अबयसे इसिबांबो हाग्राद्राय नङा लामाया माने बिदिनो मा आरो नैबे एसे सिम्पोल जेन'बा मा दंना बे लामा गामिनि लामा नालाय आरो माथो होनबावनो गामिनि लामाखौ दा बेथ' हाइफाइ लामा नङा मोनसे हाइरड मा खालामनायबो नङा दा बेनिखायनो बेयावहाय मा आरो लोगोफोर दा गामिनि लामाया बिदिनो सिम्पोल थागोन नायै माबायदि लामाया लोगोफोर आङो भिडिअ खालामैया जोबोद माने गोबाव जाबायमोन माने आङो फैनो हाया चेनेलाव फैनो हाया माने बिदिनो गोबांथार बिदिनो थायो माखासे खामानिफोर एबा माखासे बिदिनो मावनो हायै एबा मावनो सानब्लाबो गोसोआ मावनो माने इन्टारेस्ट फैया आरो गोसोआनो इन्टारेस्ट जाया माने गोसोआव खालि फैयोल' दुखु दाहा फैयो आरो गोबांथार बेबायदिनो मावनो सानब्लाबो माने इन्टारेस्ट मोना एबा सुखुवा आरो गोसोफोरखौ बेबायदि मोनो नायलांदो आङो नै खिन्थागासिनो दङ आं थाबायनाय लामाफोरखौहाय नायलांबानो जाबाय थांगासिनो दङ खथा फारसे नायदो दा आङो बे चेनेलावहाय ब्लग भिडिअ होबाय थाना आङो नाजानोसै माने आंनि बिदिनो बहा थाङो बहा थाङा मा खालामदों मा खालामाखै माबोरै दं माबोरै गैया बेखौ खिन्थानो थाखाय आङो बे चेनेलखौ माने खालामनो आङो लाबाय बे चेनेलावहाय ब्लग आरो माबोरै दं आरो सोरखौबा हेफाजाब होनो हागोन नामा एबा मोनगोन नामा बेखौबो बे चेनेलनि दुवारै आङो खिन्थानो थाखाय एबा बानायनो थाखाय आङो बे चेनेलखौ आखायाव लानो नागिरबाय आङो उनावहाय मोनसे गोदान आङो चेनेल खुलिबावगोन बे चेनेल खुलियोब्ला आङो बे चेनेलखौ मानि थाखाय खुलिगोन बेखौ आङो उनावहाय उननि भिडिअ आङो बुंनोसै खिन्थानोसै नोंथांमोननि गेजेरावहाय